Jangan लोगोफोर रायजोफोरा मोसाहांबायलै नैबे बाथौ नैबे जोंनि बाथौ मन्दिरा नै आरो गेदेर मन्दिरा नै जासे दं नैबे मन्दिरा बाथौ मन्दिर बे आरो नै जासे दङ थान जोंनि नै जा दङ थान नैबे थान एबे मन्दिर आरो नैबे नै फिसा सानो ओमफ्राय नैबे मोसानो हानाय नंला एसे गरम जाबाय बे दामग्राफोरखौ दिखांनि र'
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn